टकनकाटा रैसुमै हारिमु आफाद जोंनि बैसागु हानजानिफ्राय आं बुंदों दिनै जोंनि बैसागु जोङो रंजाबोनाया दिनै सिगांथ' मोसाखादोंमोन बाट देग्लाय आं मोननाय हिसाबै 4 बोसोर जाबाय आरोना देग्लायो ज' बिदिनो जोङो दा गासैबो गाजा गोमजायै रंजादों मोजां मोनो आरो बिदिनो जोङो अराय सम आरो इयुनावबो जों बिदिनो रंजालांबाय थागोन नङा दानि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा गासैबो ज' ओंखारनानै जुदि जोंनि बैसागुखौ फोथांनानै लाखियोबा जोबोद मोजां जागोन आं बेखौ खावलायो आरो गासैबो रंजानांगौ जिहेतु बैसागु फोरबोआ जोंनि बर' हारिनि आंगो फोरबो बैसागु फालिथाय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि जोंनि मागुरमारि भुपनावकाटा टकनकाटा सुबानिफ्राय बैसोगोरा आरो उन्दैफोरनिसिम अननाय आरो मान बावनायखौ जासिग्रोनाय थाबाय देग्लाय 2024 गोदान बोसोरनि जे रंजालि बैसागु फोरबो बेखौ गाजा गोमजायै बरायनायनि मुङै जोङो आवगाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जोङो रंजालि बैसागुखौ मोजाङै बरायनो थाखाय आरो गुबुन जायगायाव जोङो बादायलायनायाव बाहागो लानो आरो दिन्थिफुंनायाव बाहागो लानो थाखाय साखाफारा जादों दा बे लेखा हिसाबैनो जोङो थांनाय साननैसो सिगांनिफ्राय दिनैसिम जोङो रिहार्सेल एबा सर' खालामगासिनो दङ बैसागु मेथाइ गुबुन मेथाइफोरखौ जोङो सर' खालामगासिनो दङ जोङो फोरमायनो लुबैयोदि जोङो टकनकाटा सुबा हिसाबै टकनकाटा रैसुमै हारिमु आफादा 1997 मायथाइनिफ्राय गायसनजानानै दिनैसिम 2024सिम 27 बोसोर जाबाय 27 बोसोर जानायनि उनाव गेजेराव हयथ' बोसोरसे बोसोरनै जोङो थाथ'दोंमोनब्लाबो थेवबो जोङो जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो नारा नाथाय जुजिबोदों जोङो नागारनानै दोनथाराखै थांनाय बोसोरबा सिगांनिफ्राय फिन खेबसेबाव जोङो नाजाबावनानै दिनैनि नैबे अबस्थासिम जोङो सफैनो हादों थांनाय बोसोरफोरावबो जोङो गुबुन जायगायाव बादायलायनायाव बाहागो लादों बादायलायनानै जोङो माखासे बान्थाखौ मोनबोनो हादों जेरै साबसिन बैसागो हानजा साबसिन बैसागो सिख्ला साबसिन बैसागो सेंग्रा बेबायदि बान्थाखौ जों मोनबोनो हादों जोंनि हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनो नारा नाथाय जुजिबोदों जोङो दुखु गोनां बाथ्राया नैबेनोसोदि जोङो जोंनि हारिमुखौ फोथांनो लाखिनायाव जोंहा गामियाव गोरिब न'खर गोजा हिसाबै जोंनि आखायाव थोजासे रांखावरि गैया जायनि जाहोनाव जोङो जोंनि बर'नि जिखिनि आंगो दामजुफोर बेखौ जोङो थि खालामनानै लानो हायाखैमोन बे लेखायैनो जोङो जोंनि माखासे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनाव एसे अनसुंथाइ मोननो थाखाय जोङो आर'ज गाबैदोंमोन नाथाय बिथांमोना हयथ' नैबे समाव जोंनो अनसुंथाइ होनायनिफ्राय एसे आद्रायनानै दङ जों जेबो दुखु मोनाखै बिथांमोनखौ थेवबो जोङो थांनाय बोसोराव नाजानानै खमैबो जोङो बादायलायनाय आरो बेबायदिनो दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खमैबो 1 लाखनि बांसिन रां आरजिनो हानानै दा बे रांजोंनो जोङो दिनै जोंनि जिखिनि दामजुफोर बे दामजुफोरखौ जोङो जगार खालामनानै लानो हादों बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना बाथ्रा दा आङो खावलायनो लुबैदों रायजो राजा नोंथांमोना अनसायगोन आरो अनसायनानै जोंखौ अरायसम थुलुंगाखां होगोन आरो जोंनि बर'नि आंगो हारिमु बेखौ फोथांना लाखिनाया निस्सय नोंथांमोना जोंनो मदद होगोन।